जो चाहा तो रुला के गया इश्क तेरा। हाय लोगोफोर, नोंथाङाबो जुदि बेबायदि भिडिअ खालामनो लुगैदोंब्ला अब्ला आंनि बे भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नायलांबाय था। अब्लानो बे भिडिअखौ माबोरै खालामनाय नोंथाङा नुनो मोनगोन आरो नोंथाङा गावनो निजिनो न'आव थानानैनो बानायनो हागोन। फै अब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामहैनोसै मोनसे इन्ट्र'नि उनाव। काइन मास्टारखौ ओपन खालामना लादो, बिनि उनाव 16:9 खौ टेग खालामनानै ला। बिनि उनाव नोंथांनि फाइलाव जायखिजाया मोनसे भिडिअ नागिरनानै ला जिखौ नोङो बानायनो गोसो। बिनि उनाव क्लिप ग्राफिक्सआव थांनानै नोंथाङा गेट मराव डाटा अन खालामनानै गेट मराव क्लिक खालाम। गेट मराव क्लिक खालामबा मोननैसो अपसन फैगोन। बिनि उनाव फट' प्रिन्ट होननाय बायदिखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बिनि उनाव जायखिजाया मोनसे बेनि सिलेक्ट खालामदो। थेंक इउ गाइस, बेखिनियानोमोन भिडिअखौ जुदि नोंथाङा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। थेंक इउ, बाय बाय। आरो मोनसे बाथ्रा लोगोफोर, आंनि बे इउटुब चेनेलाव गुबुन भिडिअ नुनो मोननाय नंला। खालि भिडिअ एडिटिं आरो फट' एडिटिंनि सायावल' नोंथांमोना भिडिअ मोननो हागोन। टिउटरियेल होबाय थागोन आं नोंथांमोना निजिनो गावनि मबाइलावनो न'आवनो थानानै माबोरै फट' एडिट खालामनो, माबोरै भिडिअ एडिट खालामनो, बेफोरनि बिखय जायफोरा भिडिअ एबा फट' एडिटिंखौ नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो जेन, आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला, जाहाथे गोदान भिडिअ दिहुनबा नटिफिकेसन मोनो नोंथांमोना आपल'ड होबाथाय। आरो भिडिअखौ लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो माबायदि टाइपनि भिडिअ नांगौ नोंथांमोननो। स' बेखिनियानोसै। थेंक इउ गाइस, बाय।